गिबियावनो आङो दिनै वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे बुहुमनां परिबेक दिवस सान बुहुमनां आबहावा सान बर'आवबा बेखौ बेखेवनाय हाबाफारियाव आंखौ गाहाय आलासि हिसाबै बेखेवनो हांख्रायनाय हिसाबै आं दिनै बेखेवनानै होबाय आरो बे बेखेवनायनि उनाव आं मिजिं थिदों जेन दिनै परिबेक दिवसआ जेरै बुहुमनां थिग बेबादिनो नैबे पर्टेल निउस बुरलुंबुथुर निउस एन्ड टिभि बे चेनेला जाहाथे बुहुमनां जायो आरो उदां मुक्त भाबै जाहाथे खौरांखौ पाब्लिकनि जानानै जेन भइस अफ पिपुल बिदि जानानै फोसावनो हायो बेखौनो आं हास्थायगोन आरो मिजिं थिगोन बेखौ हास्थायनानै आं दिनै बेखेवनानै होनाय जादों। दिनैनि समाव आं बे निउसखौ चेनेलखौ बेखेवनानै होनायनि मुङाव आं बेखेवनानैसो होदों नाथाय आं दिनै मिजिंथिनो हागौ बे निउस चेनेलाव जिहेतुके गुबुन गुबुन केयारटेकारफोर दङ गुबुन गुबुन जेनेबा ट्राइबेल संगठनफोरनि बे हिसाबै गुबुन गुबुन संगठननि मदद थानाय हिसाबै आं मिजिंथियो बे निउस चेनेला सोरबा हारसिङै खुलिनानै थैलांनाय एबा थांखांनाय बे लाइनाव बारा साननांगौ गैया मानोना बियो मोनसे गुबुन संगठन गुबुन बे आफादफोरजों सालायजानो ओंखारजानाय मोनसे बयजोंबो सापर्ट मोननाय मोनसे निउस चेनेल बे हिसाबैनो आं मिजिंथियो बे निउस चेनेला गुबुनफोरबायदि थैब्रब थांब्रब बे लामा फारसे आगान सुरनाय नङा।